जों बनो सिनियर फाइदिनि बनो रिंगिना हारमानिसे मिया जों पहिले इसी मीटिंगो जों एडवाइजरी काउंसिल एप्रूव खाइका एगाबनो ती जों तिनी महाराजानो सागा सिनियर सिनि एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग रगोन तैसा काटकासी बिजि खाये माने जों बनो इनभाइट खेमन से आबन बागै बताबो जों बाय मालायनि सीएम बाय मालायनि बागै फाइ কোনো পামাहाय स्पेसिफिक কোনো प्रग्राम सालायजानाय आबहाय ए आबहाय तो प्रग्राम सालायजानाय करे फियाबा जों तिनी काइसा फ्रेम खाइका महाराजा फाइका हाके जों लोकरकनो हेल्थ इंश्योरेंस रिनानि कक साइ पेमेन्ट इचिन जों मारियो के जों अंक थाङि बेरायनायने खेरेंबार साग नायनक महाराजा बो बेरायना मुजुजाग नायना मुजुजागो एकेबो खेरेंबार साग नायनक न बो बाय थां बनि मकल बाय थाङै बेराय नायथुन हायनि बनो जों कक कासारि दंगाबन बय बो फाइयो के बनो तै जों खेरेंबार साग नायनो बेरायलायने कायबिसो थायो आबहाय के नायकिनि तिनी तो काइसा थायो नंनाय